स' लोगोफोर भाइराल लोगोफोर भाइराल खारि भाइराल बर' समाजनि भाइराल हिन्जाव आरो हौवाफोरनि बियो मा लोगोफोर इबारनिया लोगोफोर फाथैलाय बिसिनाय इमान बैसो जानानै लोगोफोर फाथैलाय बिसिदो हौवाबो आरो हिन्जावबो मा खोथा जानो हागौ लोगोफोर जोंनि दानि समाजनि बर' हौवाफोर आरो हिन्जावफोर खालि फाथैलाय बिसिनाय माबा माबि जानाय खालि दोनखारलांनाय माबानाय नुनो मोनो लोगोफोर जोंनि बर' समाजनि हौवाफोर आरो हिन्जावफोर लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो नोंथांमोना कमेन्टआव हरथा हर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लोगोफोर